खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 एप्रिल शनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा गोनां सान जागोन, रांखावरि आरजिनानै लानो हागोन। वृष राशि। माबा मोनसे हाबा मावनो लानायाव जेंना नुजाथिनो हागौ, साना जेथो गोनां जागोन। मिथुन राशि। नोंथांनि फिसाया गाज्रि हाबा मावफ्लांनो हागौ, फिसानि थाखाय बिमाया गोजोन गैयै जागोन। कर्क राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांगोन, देहाखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। सिंह राशि। नोंथांनि आखायाव थानाय रांखावरिफोरा जोबस्रांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। कन्या राशि। गोबावनिफ्रायनो हास्थायना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, रंजा खुसिनि सान जागोन। तुला राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। वृश्चिक राशि। हरखाबै गावनि आंगो लोगोखौ लोगो मोननो हागौ, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। धनु राशि। गिदिर बिबाननि थाखाय सायख'जानो हागौ, नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। मकर राशि। नखरनि जानाय लोंनाय हाबाफारियाव बाहागो मोनफानो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। हरखाब जाब्रबथायनिफ्राय रैखा मोनगोन, गोसोआव गिनाय साफिबाय थागोन। मीन राशि। नोंथाङा गावनि थांखिसिम सहैनो हागोन, गोजौ फारसे आवगायलांनो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा UN एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा UN एकाडेमि फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। UN एकाडेमि दतमा फरायसालिया KG 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा UN एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 700266038 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।